गिबियावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोसे बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि जेंग्रेंपारा बैसागु खुंफुं आफादनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै जेंग्रेंपारा बिथराइ क्लाब आरो लाइब्रेरिया दा 6थि गामियारि रंजालि बैसागु फोरबो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। जोङो फुंनिफ्राय लानानै बायदिसिना फरायसाफोरनि आरो गासै रायजो राजाफोरनि जा गेलेनाय आयदाफोरखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ खुंनाय जादों। लोगोसेयैनो जोङो जोंनि इयुन जोलैनि आरो समाजा मोजां जौगालांनांगौनि बिथिङाव जोङो एवारनेस हाबाफारिबो लानाय जादों। जोङो बे एवारनेस हाबाफारियाव जोंनिनो बर' रावआव बड' गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि सार उमेश ब्रह्म बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों। बिथाङा गोबां बिबुंथि लाखिलांबाय। दा जोङो माखासे हाबाफारि जोबखांनायनि उनाव माखासे बादायलायनायनि बान्था राननायनि गेजेरजों जोङो दिनै जोंनि जेंग्रेंपारा बिथराइ क्लाब आरो लाइब्रेरिनि सामलायनायाव जा हारिमु मोनाबिलि जोङो बेनाराव मेनसन खालामाबाबो दान्दिसे रायजोफोरखौ लानानै रंजानाय बाजानाय फोरबो बेखौ गाहामैनो खुंफुंलांबाय। दा आङो बयनिसिमबो साबायखर बावबाय। दिनैनि बे हाबाफारियाव जाय बिथांमोना जोंखौ मदद हरदों, लोगोसे जोंजों जाय हाबाफारि बिथांमोना जाय रायजो राजा बिथांमोना जोंनि हाबाफारियाव बाहागो लादों, बयनिसिमबो साबायखर बावनानै बेखिनिखौनो बुंनाय दिनै जोंनि जेंग्रेंपारा गामियाव गामियारि रंजालि बैसागु फोरबो बोराइ फोरबो 6थि खुंगा बेखौ जोङो खुंदों। बेवहाय जोङो बैसागु फोरबोजों लोगोसे गामि सांग्रांथिनि थाखाय जोंनि इयुन जोलैखौ माबोरै जौगाखांनायनि थाखाय गथ' गथायनि थाखाय बा संसार जानायाव बोरै सोलिनांगौ बिनि थाखाय जोङो बे फोरबोखौ खुंनाय जादों। बेवहाय जोङो गाहाय आलासि हिसाबै लाबोदों जोङो उमेश चन्द्र ब्रह्म बिथांखौ लाबोदों, बर' लावगाव स्कुलनि लेङाइ फोरोंगिरि। जोंहा जानानै थांखांबाय। ओमफ्राय मोजां जोङो बिबुंथि लाखिहोनानै जोंनि रायजो राजाफोरखौ माने बुजायनायनि गेजेरजों माबोरै जोङो सांग्रांथि गथ' गथायखौ लाखिनो हायो बिनि सोमोन्दै बैसागु फोरबोजों लोगोसे बेखौ फोरमायलांदों बिथाङा। जोंनि उद्देश्यआ बेनो, जोङो बेबायदिनो फोरबोखौ खुंनायजों लोगोसे बैसागु फोरबोखौ खुंनायजों लोगोसे गथ' गथाय इयुन जोलैखौ एवारनेस प्रग्राम खालामनाय जोंनि थांखिया बेनो, जोंनि मेन उद्देश्यआ बेनो आरो। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।